Hello everyone, good morning बयनिसिमबो लोगोफोर दा जादों टाइमा फुंनि 1 आरोना ओमफ्राय आं फुङावनो सिखारनानै दुगैयै लोबै रेडि जाजोब्बाय आरोना बहाय थांनो रेडि जादों होनब्ला बावखुंग्रि हाजो गाखोहैनो थाखाय रेडि जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो ना मा होनो लोगोफोर बेबायदि बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअखौ नायनि ओमफ्राय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रंजालि बैसागु लोगोफोर बयनिबो जिउआव खैफोद आफोद फैयालासेनो जों देग्लायनि रंजालि बैसागुखौ रंजा बाजायैनो बयबो बारहोहरनो हायो बेखौनो बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय आरो इसोरनिसिमबो आरज गाबनाय थाबाय ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर फैबाय थादो बिदिब्ला Finally लोगोफोर नै जों मोनफैबाय दायो सिंजों हाबलांनोसै नै दायो अयथासार गरमनो आरो सिङाव हाबबावाखैसोलाय Thailand đầu rồi. Vì gì sao bây giờ? Này bây giờ. Finally gakrangबाय नै मानसिफ्रा एसेबायदि थान्दा खालामनोसो नांगौ फिथाइ सामथाइ लानोसै बेयावहाय दायो गोजौआवहाय जाहैनो आरोना आयोलाय अयथासार मानसि नायदो अबस्थाया नायजालानो मेंनानै मेंबायलै गाखोबोबायानो नै लोगोफोर गोजौसिम ओमफ्राय दसे जिरायनानै दै हिरि लोंबाय मेंनायखाय नै जानोसै लोंनोसै फिथाइ सामथाइफोरखौ मेंगानायनि दसे
Yang zapas kakak lewat ni. Ini malah kakak tu kan sih. Guysmwn मतलब Kuilang sikit lebih sampai. Hukum sendiri benar lepas proses renai. Akalang semua silap. Video. Adri kufung ni kakak ni besi rapper, mengjumpai. Nih mendarskan kini sim faedani mendarskan. Ayo, kasar. Manci, mai sekurang, enjoy. Manci. Tung bau se. Ayo. Finally nih lepas kini sim menpay. Kosto mostoi kakak juga ada na, dalam teko sepai, yes, nih bidung kakak gay lang serang, ayo, gay naik bet, nih berpun do gay dang. Reng. Sudah engkar langsung share na lagi fer. Mwnbay. Engkar fubai tanyaw na navy boys ko lamayaw legang bayarina. Mwnbay naibay wait tasar mancane tukuplay zubnayare. Jeppes hans gap video lana ini foto lana ini orebaidi bengkon jubnay faygonse naide Nih logoफोर जोङो दा गाखोखांनानै फैफिनबाय आरोना न' फारसे थांफिननोसै दा न'आव नै ओमफ्राय ओरैहाय साहा बागान जाजोब्बाय आरोना आगोलहायो गैयामोन साहा बागाना ओमफ्राय दासो गायदों आरोना नै फिसा फिसासो दासो गोरलै गोरलैनो नै ओंखाम उखैनायखाय हटेलाव जाफैबाय आरोना दाउ बेदरजों ज'नो नै जाखांनानै होबोफिनबाय न' फारसेनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो बाय बाय लोगोफोर